Hello लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ बायगोबारनि थाबाय आथिखालाव जोंनियाव मोजाङै दं आरोना दासान्दि नै दा संनाय खावनायनि आरो दिनै मोनसे प्रग्राम जालायबाय जोंहा बिहाव गिदिर लाङा बाथौ गायनो नागिरदों आरोना गोदान बोसोरनिबो बेयाव फुजा होंदो बेयाव ओंखाम ओंख्रि संनो थांलायनोसै आङो थांमोना मैया सोरबा आंनि भिडिअखौ नायदोंब्ला नुखादों जानो हागौ अमा बुथारदों होननाय ओमफ्राय दिनै फुजानि थाखायनो बुथारदोंमोन ओमफ्राय बेखौ संनो खावनो थांसै जोङो लोगोसे बिथांमोनाबो आंजों लोगोसे नायफालांदो संनाय खावनाय आरोना सानफ्रामबो सोरनावबा फुजा सोरनावबा संनायनि सोरनावबा जानायनि सोरनावबा न' लिरनायनि बिदि भिडिअ लाबोबाय थायो खालि ओरै साननो हाङा नोंथांमोना माने आं बेरायनोबो हाया आबादावबो थांनो हायाना बिनि थाखायनो न'नि संनाय खावनाय जानाय लोंनाय बायदिसिना भिडिअ बिदिखौनो नोंथांमोननो शेयार खालामलांबाय थागोन आङो दा नोंथांमोना बयबो नायदो जोबजासिम आंनि भिडिअखौ बिदिब्ला थांनोसै आरोना इसानाव नोंथांमोनाबो नायलांबाय थागोन बेदरजों थालिर फस्ला मैथा ना बेदर होनो दरनैसो मैथा थालिर फस्लाजों अमा गोरान जागायजेनबाय नामा जोंना बिराद खाना जानायानो जानाय मावनोबाबोला बिथांमोनानो आरो जोंखौ जि खालामनांगौ गोराना सानदेंगासिखा नैये होजोबनांगौ नामा नो अमा गोरानजों थालिर फस्ला सानदेंगासिखौ होजोबनांगौ नामा सांग्राङालाय जोंना खदाय खाना जानाय सोरनाबा फुजा होनायाव सोरनाबा न' लिरनायाव खाना जानाय लोंनाय जानायल' बेवनोसै दा फस्लाजों ओमफ्राय गैखाला अमायानो जोंना अमाजों थालिर फस्लाया मैथायानो अमा न'नि अमा दिसि लकेलजों थालिर फस्ला लकेल थालिर फस्लायाबो न'निनो मैथायाबो न'नि आरो बै इखिजा दंबावो गोरानायावनो दोनदो नोरसिं बिलाइयाबो लकेल सब लकेल गोजा दिनैनि मैगङा जोंना ओमफ्राय अनलाजों दाउआबो लकेल अनलायाबो लकेल माइरं माइसालि माइरं गासिबो आरो टेस्टि जानोसै जों दा थालिर फस्ला आरो अमा लुगैनाङा दे रावबो थालिर फस्ला होना होबाय जोंना आब'आ मैथायाबो मोनसेनो टेस्टि जानोसै नामा देबायहाय आङो नै बेसे बुरजा अनला देबाय आङो नै देनायानो नै ओरै मावखांबा ओरै मेंबाय अनला ओंख्रि संनायावदि बेसेबां खस्थ' जायो जाग्राया मालायनि सा जायो ओमफ्राय जोंसो मिथिगो एसे खस्थ' अन देनांगो संनांगो बिसोर जाग्राल' जानायखौ मिथिगो बिसोरो दा जों संना ओमफ्राय गोथाव जानायखिनिखौ हान्थियाव संना जासिगोन ओमफ्राय जोंनि अनला ओंख्रि संनाया इमान खस्थ' जानायखौ बिसोर मिथिया दा एसे गोथाव जायाखैबा रायसिगोनसो बिसोरो संख्रि नाङाखै आलौ नाङाखै होनसिगोनसो दा जोंनिखौ जाखांबाथाय बिसोरो दै दाउला आरो अनलाजों दाउ जानो थाखाय दाउदै गुदुंजों फुगासिनो सावनो अनलाजों दाउ बेखैजाबो नै ओंखाम जाग्रा ओंख्रि जाग्रा ओंखामा मोनबाय ओंखामा बारामसो मोनबाय बेयाव अनलाजों दाउ संनो थाखाय आब' ओंख्रिया अनलाजों दाउ कक्रेकसो दे होमबा नायनोसै आं नै नोरसिंजों अमा एवनाय लोगोफोर जानोसै टेस्टि ओमफ्राय मैथा ओमफ्राय थालिर फस्लाजों अमा लोगोफोर जानोसै टेस्टिनो ओमफ्राय अनलाजों दाउ जानोसै आरोना लोगोफोर
केजि सेरसे लकेल दाउआनो गोदाखांबाय से 1.5 केजि जागौमोन होनाना गथायाव लकेल दाउ अनला संसै अनलायाबो गोदौगासिनो नै सिनेमा नायलायना जादो सिनेमा नायलायना जागासिनो नै गेजेराव लाखादों गंसे मानसिफोरखौ नुवाखै नै जोंना इयाव सेपारेट जायांदो संग्राफोरनि ओइ लोंनांगौ दे आइ बोलै बुबाय दे मायाव होना होखोलै थंग्राखौ मिथिया माबा सेपारेट इयो जोंनिया सेपारेट जोंनियाव लोंखुमानोसै दा जा आब'मोनजो शाबाश बेटा सासे इउटुबार ओंखारदो नै इउटुबारालाय बबे इउटुबारानो आयु मालाय मानोखौ खिथायो ओंखाम जानोबा साजायाव थांनो